खुलुमबाय जै बर' हारिनि जै हेल' लोगोफोर फिन खेबसे नोंथांमोनखौ बे चेनेलाव बरायबावबाय। नोंथांमोना थांनाय समाव नबजित नार्जारी बिथांनो भट होनानै देरहासार होदोंमोन आरो दिनैबो फिन खेबसे DID लिटिल मास्टार नबजित नार्जारीनि बिमाया दिनैबो फिन खेबसे नोंथांमोननियाव भट बिबावदों। नायदो बिदिब्ला भिडिअखौ। खुलुमबाय। थांनाय 21 आरो 22 मे सनिबार आरो रबिबार खालि जालांनाय DID लिटिल मास्टार सिजन 5 आव गासै रायजो राजाया आंनि फिसाला नबजित नार्जारीखौ भट होनाय थाखाय साबायखर बावहरबाय आरो फैगौ 28 आरो 29 मे सनिबार आरो रबिबार खालि भट होनानै देरहाहोनो थाखाय गासै रायजो राजानि सिङाव आरज गाबहरनाय थाबाय। खुलुमबाय जै बर' हारिनि जै। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय आरो खोनाबाय बिथांनि बिमाया मा बुंखो। दायो नोंथांमोना बर'नि फिसा नबजित नार्जारी बिथांखौ फिन खेबसे देरहासार होनो थाखाय होखानाय अक्ट' आरो सानखालि भट होनो थाखाय साखाफारा जानानै थादो आरो बयबो मिन्थिनाय बायदि भिडिअखौ शेयार खालाम, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।